खुलुमबाय आं नामा मुर्सि अनसुला बसुमतारी आरो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोदों बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै आरो भिडिअआ मोजांबा मोजां शेयार खालामनानै होमबालाय दा भिडिअखौ जागायनोसै दासो मेंगादोंलै खारबा बुखारगोनालै सोरसिनाय ओइ राजाफोर होसोदोंलै मानो हिन्जावखौ नायनो हाब सोर हिन्जावखौ खहैनो नोंलाय ओइ साहानि मा नाममोन ओइ माबा नामा निगिथामोन निगिथा मानो खावहैनायमोन नोंलाय माबा मा होनो बैसोआबो जाबाय नालाय बेखिनि खावहैनायदोंलै आयो ओमफ्राय होसोहरजाबायस' होसोहरजाबाय ओमफ्राय दा अफाय खारबावगौ नोङो ओइ खारबाबो खारख'नो हायासै बे दंफां दालायावनो गाखोनानै थायाबा जालालै सल'गाफोर आं बे भिडिअखौ इन्ट्रेस्टनि थाखाय आंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो कमेन्ट शेयार खालामनानै गोजोन्थों।